हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे मोजां खबर ओंखारना फैदों रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय। जोंहा माने आरआरबिनिफ्राय आरोबाव गोदान साख्रि ओंखारना फैबावदों दै। गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 9000 दङ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानायबा गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना साख्रिनि बागै आबुङै मिथिनो हायो। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय। जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो। जोंहा बे एडभार्टाइजमेन्ट नायनो हागोन रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड, जायखौ जोङो सर्ट फर्मआव आरआरबि होनना मिथिनाय जायो। साख्रिनि भेकेन्सिनि नामा जाहैबाय जोंहा टेकनिशियान। टटेल साख्रिनि भेकेन्सिखौ बेहाय बुंदों 9000 होननानै। नाथायबा बे भेकेन्सिया टेन्टेटिभ, माने बे 9000नि बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ, नाथायबा खमथ' जाफेरखायाखै दासिमाव। 9000नि बे बारा जागोन, 10000नि बारा जाहैगोन बादि आं बेहाय मोनदों। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां आरो साख्रिनि भेकेन्सिया एसे दंसाबोआनो। दा बेहाय बुंदों आरो जोंहा एमप्लयमेन्ट नटिफिकेसन, माने बे साख्रिनि फुल एडभार्टाइजमेन्टआ जोंहा बे फेब्रुवारि मासाव फैगोन होननानै बेहाय बुंदों। दा फुल एडभार्टाइजमेन्टआ बे फैथ'वाखै। दा बेनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ मालानिफ्राय जागोन होननानै बेहाय बुंदों मार्च एप्रिल नैबे 2024 मायथाइयावनो जागोन होननानै बेहाय बुंदों आरो अनलाइन एप्लाइआ। दा नैबे फेब्रुवारि मासाव एडभार्टाइजमेन्टआ फैगोन, बेनिफ्राय जोंहा एप्लाइआ मार्च एप्रिलनिफ्रायसो जागोन होननानै बेहाय बुंदों। बेनिफ्राय जोंहा एग्जामा माला जागोन बेखौ बेहाय बुंदों नै, कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन, माने कम्पिउटाराव नोंथांमोना एग्जामखौ होनो नांगोन, जायखौ जोङो सर्ट फर्मआव सिबिटि होननानै बुंनाय जायो। दा बे कम्पिउटार बेस्ड एग्जामा माला जागोननो अक्ट'बरनिफ्राय लानानै डिसेम्बर मास 2024, माने बे बोसोरावनो जोंहा एग्जामा जागोन बेखौ बेहाय बुंदों। बिनिफ्राय डकुमेन्टस भेरिफिकेसना जोंहा माला जागोन बेखौ डेट होनाय दङ। जायखिजाया बे माबायाथ' डेटआथ' ओरैनो टेन्टेटिभ गोजासो, बे सोलाय सोल'बो जानो हागौ। नाथायबा बेहाय डेट होनाय बायदियै नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन फेब्रुवारि 2025आव जोंहा डकुमेन्टस भेरिफिकेसना जागोन होननानै बेहाय बुंदों आरो सर्ट लिस्ट जानायफोरनि थाखाय। दा बे जाहैबाय जोंहा बेहाय माखासे बेखौनो होनानै दोनदों आरो। नाथायबा बेहाय सेलेक्सन प्रसेसआ जेरैबायदि सिगाङाव आरआरबिया बे टेकनिशियान भेकेन्सिनि थाखाय सेलेक्सन प्रसेसखौ जेरैबायदि लाबाय थादों, बेबादिनो जागोन सेलेक्सन प्रसेसआ। मा सिलेबास दङ बे गासैबो एखेयानो थाजोबगोन दै। बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेहाय मेट्रिक पास जानाय जानांगौ दै। मेट्रिक पास जानांगौ, बेहाय पार्सेन्टेजनि जेबो खोथा गैया। नोंथांमोना मेट्रिक पास जाथारनाय जानांगोन। बिनिफ्राय नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय, नोंथांमोना आइटिआइ थानाय जानांगोन। आइटिआइ गैयाबा नोंथांमोना बे आरआरबिनिफ्राय फैनाय टेकनिशियान भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ मिथिना लाबानो जाबाय। मेट्रिक पासआ जाथारनांगोन, बिनिफ्राय नोंथांमोननियाव आइटिआइ थानाय जानांगोन। आइटिआइआ नोङो मा ट्रेडआव लानाय जादों बे जेबो डिपेन्ड खालामा। जुदि नोंहा माने आइटिआइ दङबा नोंथांमोना बे टेकनिशियान भेकेन्सिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिखायनो जोबोद मोजां जायफोर नोंथांमोना आइटिआइ लानानै दोननाय दङबा। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे साख्रिनि बागैनो भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो सोंहरनो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय। आरो जायफोर नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना गोसो होनानै जेनेबा एग्जामखौ होनो सानदोंबा दानिफ्रायनो फरायनायखौ नोंथांमोना स्टार्ट खालामनो हासिगोन। मानो होनोबा नोंथांमोना मिथिनो हाखाबाय नालाय जोंहा एप्लाइआ मार्च एप्रिलाव जानो थांगासिनो दङ, एडभार्टाइजमेन्टआ बे मासाव फैनो थांगासिनो दङ। एग्जामा माला जागोननो अक्ट'बरनिफ्राय लानानै डिसेम्बरनि गेजेराव जोंहा जागोन बे बोसोरावनो। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।